खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 15 सेप्तेम्बर 2020 मंगलबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया सिगां फरायथिन लादों मेष राशि दिनैनि साना जोबोर मोजां मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोखौ गोबां गोजोननाय मोनगोन गोसोनि साननायफोरा जाफुंसारगोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम बहानिफ्रायबा मोजां खौरां फैगोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन मोननो गोनां धोनखौ दिनै मोनगोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोनगोन न'खराव अनलायनाय फैगोन बिमा बिफानि बोर मोनगोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव गोबां मान मोनगोन गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन लाइमोनफोरा मोजां खौरां मोनगोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन बयजोंबो अनसायजागोन वृष राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन समाजाव मान मोनगोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम गुबुननि हेफाजाब मोनगोन जायखि खामानि मावा मानो गोरलैयैनो मावफुंनो हागोन लोगोफोरनि अनसायनाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन गुबुनजों जोबोर बाख्नाय जागोन मिथुन राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन देहाया मोजाङैनो थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां न'खराव अनलायनाय फैगोन आरो खुसिनि दैमु बोहैगोन समाजाव मान मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन गुबुननि हेफाजाब मोनगोन गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन बिमा बिफानि बोर मोनगोन सोरबा गोजाम लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननानै गोसोआ बांसिन गोजोननाय मोनगोन कर्कट राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोआव गुलुं गुजुं साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया मोजां थानाय नङा जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम सिगांनि बबेबा जाथायखौ गोसोखांनानै गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन गुबुननि हेफाजाब लानांगोन न'खराव अनलायनाय फैगोन समाजाव मान मोनगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन जायखि खामानि मावा मानो आद्रा थागोन सोरबाया मेगन सागोमागोन सांग्रां जानाया गाहाम लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन सिंह राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि लुबैनायखौ मोननानै गोसोआव जोबोर गोजोननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो अब्लाबो खरसाया बांगोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन समाजाव गोबां मान मोनगोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम गुबुननि अनसायनाय मोननो हागोन बिमा बिफानि बोर मोनगोन कन्या राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोआव बेले बेजे साननाय फैगोन गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन रांखावरियाव जोबोर मोजां नाथाय खरसाया बांगोन बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन देहाया मोजाङै थानाय नङा गगाजों लोमजानाय मोनगोन जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम हरखाबै सोरबा मुंदांखा सुबुंजों
लोगो मोनलायगोन न'खराव अनलायनाय फैगोन समाजाव गोबां मान मोनगोन मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन गुबुननि गोसोखौ बोनो हानाय नङा सोरजोंबा रायखोमा जागोन तुला राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन गोसोनि बोलोआ लोरबां जागोन गोसोनि साननायफोरा देबारनांगोन मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हानाय नङा देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन जेनिबो आंखाल जानाय नङा न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन समाजाव गोबां मान मोनगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनो हागोन लोगोफोरनि हेफाजाब मोननाय नङा लाइमोनफोरा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन वृश्चिक राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोआव गुलाय गुजाय साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा आद्रा थागोन गोसोनि साननायफोरा देबारनांगोन समाजाव मान मोनगोन न'खराव अनलायनाय फैगोन रांखावरियाव मोजांद्राय नङा नाङा फाङा खरसाया बांगोन बेफार फालांगियाव खहा जानो हागौ सांग्रां जानाया गाहाम देहाया मोजां थानाय नङा गगाजों लोमजानाय मोनगोन गुबुननि हेफाजाब मोनगोन लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन धनु राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव बोलो बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि साननायफोरा जाफुंसारगोन रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौ दिनै गोरलैयैनो मोननो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां होनजायो समाजाव गोबां मान मोनगोन देहाया मोजाङै थागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायनि हेफाजाब मोननो हागोन लाइमोनफोरा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन मकर राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोनि साननायफोरा देबारनांगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन नाथाय गोब्राब जागोन न'खराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनो हागौ सांग्रां जानाया गाहाम लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन कुम्भ राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हानाय नङा गोब्राब मावनांगोन बहानिफ्रायबा गाज्रि खौरां फैगोन रांखावरियाव मोजांद्राय नङा नाङा फाङा खरसाया बांगोन फालांगियाव खहा जागोन देहाया मोजाङै थागोन न'खराव अनलायनाय फैगोन गुबुननि हेफाजाब लानांगोन बिमा बिफानि अननाय मोनगोन गोसोआव जिंगाया बांगोन लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन मीन राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ दिनै जोबोर रमान्टिक मोनगोन गोसोनि साननायफोरा जाफुंसारगोन गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन गुबुनजों बाख्नाय जागोन दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो एसेनोसै गोजोन्थों मोनसे फोसावनाय भारत हादरारि मोसानाय बादायलायनाय बड'लेण्ड डेन्स मास्टार सिजन 1 नि ट्रायल फोसावनाय हाबाफारि खालार 19 सेप्तेम्बर 2020 फुंबिलि 10 रिंगानिफ्राय थावनि बड'लेण्ड इंखं टेलिभिजन हल बिजनी आसाम नायग्रामोननि मुं थिसननाय जागासिनो ट्रायलनिफ्राय फाइनालसिम बांसिन नायग्राया मोनगोन 50,000 रां बान्था साफ्रोम नायग्रामोननो बोथिसे जानाय होगोन नखरैनो नायग्रामोननि थाखाय मोनथाम मासि होनाय जागोन हारसिं नायग्राया मोनगोन मोनसे मासि नखरैनो नायग्रानि खेन्दा 2,500 रां
हारसिं नायग्रानि खेन्दा 1000 रां खालामदो अनलाइन बुकिं www.bodolandinkhongtelevision.com जानबुं नाम्बार 7002254729